खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरसालि जथुमा खुंनो लाहार फाहार। बिटिसि रायजोनि बर' सुबुंजों दाजानाय आफाद खौसेथि बर' सुबुं आफादनि 7थि बोसोरसालिया जथुमा खुंनो थाम-थिम। आसामनि गलाघाट जिल्ला उरियामघाटआव फैगौ 2021 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 5, 6 आरो 7 खालाराव खौसेथि बर' सुबुं आफादनि गा-7थि बोसोरसालिया जथुमाया खुंजागोन होनना गलाघाट जिल्लानि खौरां बुथुमगिरि ध्रुबआ फोरमायहरदों। नुनो मोननाय जादों बोसोरसालिया जथुमा खुंनायाव बाहागो लागिरि बरायनो हारिमु हान्जाया अख्रा खालामनायखौ। रिंकु दामसा मोसागिरि बिथांमोना मोसानायनि सोलोंनाय हाबाफारिया जागासिनो। रिपर्ट ध्रुब गलाघाट जिल्ला निउज 24 बड'लेण्ड। To News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.